अमाया बेयावसो आदार होनाय जादों। मानो होनाय जादों बेवहाय जे दिनै हराव जे अमाया दिरुं माने गद'निया दङ, बे जबाय जनानै एकदम अमाया माथिं थांदों माथिं थांदों। मैया हरावबो नामायदों आइ आरो आं बिथिं न'नि साइडथिं नामायदोंमोन औवाथिं, बे बिथिं मोनाखै। ओमफ्राय दिनै आइया बे अमाया बैसानिमोन, बे न'आ बे औवा नुनाया बे बिसानिमोन। अमाया बिसानाव नायनो फैदोंमोन। बिसानाव नायना फैनायाव बैथिं नुबायनो, ओमफ्राय अमाया थांनामायाखै। बेनिखायनो फंबायजों आरो आं फैनानै जे अमा दाना एसे लाबोबाय आरो दिरुं एसे लाबोबाय, खाबाय। दे फाय हैयाव गाखोगोन। नै फंबाय आरो आं जों सानैजों बाइकआव फैनानै बे आदारखौ लाबोनांगौ जाबाय। नै अमाखौ आइया लांगासिनो दङ दायो। नै नङाबाथ' बिदि दाना लाबोनानै बिदि हमनोथ' हायानो। न'नि मानसि, न'नि अमाबाबो दे मानसिखौ माने सिनाय नामा, माने लामाखौ सिनाय नामा आरोना। जिथियानोखि दाना लाबोयो अब्लासो खाथियाव फैयो। बेनिखायनो दाना लाबोनानै बिदि हमनांगौ जाबाय। बाब्रे बा, सेस खालामना हरदोंमोन बेसां फुंनिफ्राय। आइयाथ' एकदम 4था बिदियावनो सिखारनानै नामायगासिनो दङमोन। ओमफ्राय जोंखौ फन खालामबाय, अमाया बिथिं मोनबाय होननानै। आंथ' फैयाखैमोन, ओमफ्राय आइया हारसिं फैदोंमोन। जों अमानि आदार लाबोबाय, लाबोनानै दायो थांगासिनो दङ। बाब्रे बा, अमाया दिरुं जबा माने इमान हामाहि, न'खौनो सिनायाखै नामा। बे अमाखौ एसे गुदुर गुदुरावनो लांनायमोन बैसानिफ्रायनो, बे औवा नुनायानिफ्राय बिसानिफ्रायनो लांनायमोन। ओमफ्राय बिसानि न'खरनि मानसियाबो सिनायाखैनो अमाखौ। एसे अमायाबो गुदुर जाबाय आरो माबायाबो बुदलिबाय नालाय, गोलाव जाबाय अमाया। बिसानि थानाय समाव एसे गुसुंमोन। आइया बुंदों आरोना सिनायाखै होननानै। ক'ত যায় খুৰা? অঁ दे। नै थांनामायाखै अमाया। नै अमाया बिमायासो ना, बे अमाया बिमासो। नै जायनोखि अमा आदार होनो फैनायमोन, जायनोखि आइया अमा नामायगासिनो दङमोन, बेखौनो नोंथांमोनखौ एसे दिन्थिबाय।